Napham जादों नै गाइसमोन आंहा हाइना मुलि लादों हेलो एवरीवन वेलकम बैक टू मंदिरा's vlog नै जोंहा माबा मा होनोमोनलाय बेखौ बानलु माबा बानलु सोलायलांबाय बैग्रि जानो नागिरदों जोंहा गोजौआव टेरेसआव सान्दुं गोसायाव दा थांनोसै गोजौआव जाबाय सेन्देला बेखौ खुनसै ना बेखौ गानलांनो माने बेखौ खुनानै दोनसै आं बेखौ गानसै आंनिखौ जेबो गैया फाटि फुटियाव दाबो आं लानोसै ना बे चेयारखौ लानोसै चेयारखौ लाया लाबो हर थांसै ओमफ्राय गोजौआव जाहैनोसै चलो चलते हैं उन्दुखानो नामा नै लोगोफोर जाग्रा जायगायाव सफैबाय टेरेसआव on the spot आयु नै मानसि नुदों ओमफ्राय नै बिसिना गया उन्दु खानो हायो गसं उन्दु नै अबेयाव उन्दु नैबेयाव उन्दु आयु उन्दु खानो हायो नै बिसिनि गया ओमफ्राय नैबेबो उन्दु खानो हायो ओमफ्राय नैबेखौ गसं खानो हायो ओमफ्राय अबे इउनिभार्सेल होनदों नों ओइलाय इउनिभार्सेला देखायहरनो आङो र' ओइलाय इउनिभार्सेला नै होख्लायबाय आसोला बैग्रिया जोंना बैग्रि ओमफ्राय बानलुआ खिबि थोगोन आरोखि 1 2 3 4 5 5 थाल' ओमफ्राय बेलाय माथो संख्रि सदा आं देनायखौ जायालै आं जागोन ना बेखौ आं माबाखौसो अरखा अख्रुब जायो बाथोनखौ देना होनि आं बाथोनखौ जायालै बानलुखौ जाया बे बानलुखौ जायोब्रा ओमफ्राय आंना गुजुनायानो हामला मा जागोनथाय गुजुनायानो हामला कर'ना 2 नङा कर'ना 2.0 कर'ना नङा मानो हामलाथाय आंबो मिथिला आरो आं देखायहरनो र' बैथिं आयौ गथ'फ्रा गेलेगासिनो मालाय जिनो नोंनि फिसाफोर नै ओरैहाय अबेया मानो दुबाइनिफ्राय फैनांगौ रश्मिमोननि न'आ अबेमोनलाय ओइ नै रश्मिमोना माबाया मा होनोमोनलाय रश्मि आंनि जुदि बे ब्लगखौ नायदोंबा आरो नै नोंसिना गया गसं खाजायो नै आं लांगोन मिथिबाय बे गयखौ नै दुबाइनिफ्राय फैनाय ओमफ्राय मैगंसो जानानै फैनाय नै गोजौआव सिबखांबाय सोर फैनो नागिरदों सिबदोंथ' आङो दा बेलासियाव जानोसै दे ओंखाम जादों नै गाइसमोन बानलु देदों अबेनि बे बैग्रिया फन रायलायदों बै खाथिनि दे बैग्रिखौ बबेनि होननायानो बे आस'थिनसो बेनो खमायथाय आं नुदोंना बुस्रियो बेयो दे बाथोनखौ एल'नो मिस एल'ग्राया बाथोनखौ एल'दों मिस एल'ग्राया एल'बाय मिस एल'रिया एबार संख्रिखौ बहनसिगोन नोंथ' जाया बेखौ देनायखौ जाया जादो हयसे दे जानाय खेबसे मोनसे जानाय दे मोनसे साइज बासिना लाबोदोंलै आं बेगरखौलाय बबाव गारनांगौ गायनानै दोन बेयावनो गायनोसै आं नोंनिया बे
मन'लांबालायनो उदै सिङाव औ बैग्रि बिफां रज'योलायनो दालाया खोमाजों थै खोमाजों गगोन बे ओमफ्राय मानो आंनिखौ जाहरदों नोंना बै देनायासोमोन मिथिबाय जा मा होमबा देनायखौ जेबो होआखै डाइरेक्ट जा एफा गोसा गुलाबी सारारा बारसेलखौ नांजाबाय थायो बा बेगरखौ मन'लांलाय आंखौहाय मा खेबदों नै गाइस बानलु बिगाबखौनो जानोसै आं मानोना जेबो आलौवाखै आंखौ ओइ पिंकि फिफाया पिंकि फिफा हाला Hello everyone, welcome back to Mandira's vlog. माने जोङो जेला गाहायाव थादोंमोन अब्ला जोङो स्टार्टिंखौ खालामनाय जायाखैमोन स' गोजौआव फैनानैसो जों स्टार्टिंखौ खालामफैफिनबाय माने हेलो एभरिवान वेलकाम टु मन्दिरास ब्लगखौ बुंनाय जायाखैमोन नालाय दे बुंदो नोंबो खेबसे हेलो एभरिवान वेलकाम बेक टु मन्दिरास ब्लग ओमफ्राय दिनै बिदिनो हम ब्लग बिदिनो देखायगोन आङो जोंना नाफामबो दङ दाहाय गाहायाव थांनानै नाफाम जाहैगोन जोङो माबा जोंना दादा एवदों नामा काश्मिरि बिदा एवनाय मालाय नाफाम बाथोन ना मा होननांगौ जायखिया दा बैग्रिखौ जाग्रोनोसै आं माबाबो जेबो नंला दाइन देखायलांबाय थानोसै स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस स्टार्ट खालामखांबाय स' जायखिया लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस औ बेखौ लादो दे गय जानो गय खानानै लांनो नागिरदों जोंहा हो गोसो बायदि मोनथाम थाइथाम माउटिस मावबाय दुइं मालाय माबा संदों मा संदों देखायलाय बे लाफासो माबा संनो नागिरदों मा संनो नागिरदोंथाय दाउ आलु टमेट' बेम्बु शुट गाजर माउटिस मावबाय दुइं and I only eating and I only coming eating sleeping and Mautis are मावबाय doing होबायलै साखिनायनाया होबायलै सासेया होबाय बोरा मावटि फैदो माउटिस मावबाय doing wearing गामसा pink color गामसा बियो जाहैबाय आदा जिनत काश्मिरिनि बिदा आदा जिनत ओमफ्राय बे जाहैबाय काश्मिरि बिनानाव सरि काश्मिरि बिनानावसो होनलायलांबाय आंनि बिनानाव काश्मिरि ओमफ्राय बियो जाबाय आदा जिनत ओमफ्राय बियो माउटि इज कुकिं बेम्बु शुट होबाय दुइं सरि सामब्राम होबाय दुइं and then aloo tomato and bamboo shoot after that mixing doing elai ampai dau bidan nano zimau malai and I only eating small family mama small family happy family nebe जों ओंखाम जानो नागिरबाय दा नै सबाय सबायजों दाउ ओमफ्राय गरसि भाजा नाफाम बाथोन नाफामखौ ओइलाय बानायनाय मालाय हाय होनहरदो हायबो होना जेबो हायलाय माबा पुरा सिरियास माबा नाफाम मेन जिमाव थांसै मालाय नाफाम मेन होनजालाबायबावबायलै आंजों ओमफ्राय जाबाय स' लोगोफोर दा दिनैहाय माने मैयानि ब्लगाथ' मैयानो जोब्बाय दिनै नेक्स्ट डे जाबाय आरोना नेक्स्ट डे दिनैहाय ब्रेकफास्ट खालामखांबाय गासिबो खालामखांजोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों दिदी चली गई ओमफ्राय जोङो दा थांनो नागिरदों जोंनि न'आव
जोंनाव थांनानै लान्च खालामहैनोसै जों गोदोबो बिदिमोन ना औ नों जोंनाव साननै थाबा नोंसिनाव साननै थायो ओमफ्राय नों जोंनाव साननै जायासै एखे औ नों जोंनाव साननै थाबा आंबो नोंसिनाव साननै थाफैफिनो ओमफ्राय आं थाहैबा नों थाफैबा आंबो थाहैफिनो दा हाला बिदि बेखायनो स' ओमफ्राय जायखिया आं बिसिनाव दाख्लै 9 फैदोंमोन 9, 10 थाबाय ओमफ्राय दिनै 11 थांनोसै ओमफ्राय बेखौ ओंखाम एरि जाहोहरनानै बेखौ थिनहरफिननोसै टाटा बाय बाय ओमफ्राय बेबो मिन्थिया माला थांगोन गुवाहाटियाव मिथिला जायखिया दा थांग्रोबाय थानायसै जोंनिसिम ये कहे के हम लोग चले जाते हैं नै गाइसमोन आंहा हायना मुलि लादों नै आङो लोंहैनो एसे लबारजों खार गंजी चुड़ैल जाबायनो होनलायबावो स' गाइस थांगासिनो जोङो थफ्ला थफ्लि लानानै आंनि थफ्ला थफ्लिखौ देखायलाय र' नै गाइस न'आव थांगासिनो थफ्ला थफ्लि लानानै फिरसे ओमफ्राय बेखौ दाख्लै बायनायमोन बेखौनो गानलांसै आङो खुनो गोसो गैला एथ' गुसुआव सोर सोलायबाय थाबावगोन आंथ' सोलायला न'आवसो थांखागोन नालाय ओमफ्य थफ्ला लाबाय थांनोसै दा